बिदिबा आंनि सनामोना बेवहायसो दंखुमायो। आयै आदाजों आंजों ना रायलायदों जोङो। इस गावहा लोगो मोननायखाय आरो मा नेहाय सना? सानाबा नायनाय नोंसिनि थाखाय मा लाबोदों आङो जाना लादो। इनिफ्राय सना थांनाय नोंनि आफाया नोंखौ नागिरदोंमोन दा? मानो आयै? मानोखौथ' थांबासो मिन्थिगोन दा नोङो। थांनाय मानो लिंहरदोंमोन बेबा? थाथ' दे आदा आं फैगासिनो र'। दे। ओमफ्रायथ' सानाबा नोंखौ नुनानैथ' दासो गोजोननाय मोनबाय दे आङो। नङाबाथ' बेसेबा नायनो लुगैखायोमोन नोंखौ। नोंनि आइयाथ' आरो लाबोआबोना जोंनि सेराव नोंखौ। गावहाथ' नै फैबावासैबो आरो। आइयाबो नोंसोरखौ गोसोखांबाय थायोमोन आइया। अब्लाबोथ' नोंनि आइयानो गोसोखांबाबो फनखौनो हरबाय बायथारा दिनै। जों बेसेबा सानबाय थायोमोन नोंसोरखौ, बेसेबा सिन्था जाबाय थायोमोन मिन्थिबायना? नाथाय गैया, जेरै खेबसेबो लोगो हमथारा जोंखौ। आयं सना नोंसो इमान गिदिर देरगुलायबाय ओमफ्रायो। आंबोथ' नायो नोंसोरखौ नायनो लुगैबाय थायोमोन। आबैखौबो आबौखौबो ओमफ्रायथ' नोंखौबो। नोंखौ खिन्थाबाय थायोमोन दा आइयाबो। नंगौना सना? दे आरो नों फैबाय हामबाय दे। नङाब्लाथ' जोंथ' नुगोना नुलासो सानबायमोन नोंखौ। मानो फैया जानो आइया? आंथ' नोंसोरखौ नायनो लुगैयोना। नंगौना सना? नोंनि आइयासो नायनो लुगैथारा दा ने? नायनो लुगैयो बियो, ओमफ्राय फैयासो। बे मायानि थाखायनो फैया दा। आयै सना मा बुंबावनो आं मालाय, नोंनि नोम्फानि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय न'? नोंसोर बिमा फिसा सानैयासो आलाय सिलाय जानांबाय, ज'थ' बे नोम्फानि थाखायनो। नाथाय नों सिन्था जानो नाङा आयं, आइयाबो फैगोन दा। अख्राना सना, नोमाया बिराद अख्रा, फैनाय नङा खोमा बियो। आयं, आं बुंदोंना आफाखौ बे मायाखौ गावनि न'आव थिनहरनो खिन्थादोंमोन आं। बेथ' थिनहरगोन होनदोंमोन। सना, जोंबोथ' एथ' बुंबाय थायो नोंनि नोम्फाखौ, नाथायबा मानियासो बियो। नाथाय आं बुंबायना, ओमफ्राय मानिगोन होनखादों बियो। आयै सना, बिदिब्लाथ' मोजाङानो जागोन दे, बे फाफिया बिनिफ्राय थाङोब्ला। थांथारबासो हामगौमोन लायो। थांथारगोनबोथ' बियो। औ आयं सना, नोमाजों आरो नोंजों बेहाय थानायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन दिनै। नों आगैजों लोगो मोनना मोजां मोनाखै सना? नोंनि आगैयाथ' बेसेबांबा खुसि जागासिनो आदा फैदों होननानै। आंबो मोजां मोनदों दा आगैखौ, न'आवसो लांनो लुगैबाय आङो। आयौ, ओमफ्राय नों मानो थांफिननो? फैबाय नालाय बेवहायनो थागोन जोंजों दे। नांगौबा नोंनि आइखौबो लायगोन ने जोङो? लायगोन दा? नोंखौथ' नुबाय सना र', नाथाय दाबो ना नोंनि आइखौ नुनो मोनैखाय गोसोआनो सुखुथारासै आंनिया। जोंनिफ्राय एथ' गोजान लांबाय नोंखौ, आरो दा फैनानैबो आंखौ खेबसेबो लोगो हमासै बियो। नायनाय, बेसेबा मोजां मोजां फिथाइ सामथाइ लाबोदों आङो, जाना लाग्रोदो सना बेखौ। आं बे थरमुसखौ जोबोद गोथाव मोनथारो। दे जादो सना। आरोथ' नों मा जानो लुगैदों आंखौ बुं दे, नोंनि आयंखौ आं बानायना होगोन ना नोंनो। दे जागोन आयं। आयु नै बिहामजो, हामाथो बेयावसो दङ नोंलाय? आयै, नै गथ'फोरनो एसे फिथाइ सामथाइ होफैदोंमोन आं हानानै। दे गरमफोराव एसे फिथाइ सामथाइफोरा मोजांबो जानाया। ओमफ्रायथ' नै माया बिहामजोआ हामाथो जि जोमसो सोलाबायदोंसै। हामाथो न'आवसो थांनो ओंखारखो ना माखो? बेनोबालाय माथो बिमा बिफाखौनो गोसोखांबाय बायासै, थांफेरानो। मा होनखो आयै, माया न'आव थांनो ओंखारदों? औ न'आव थांनो नागिरदोंनो माथो। होमबालाय सानाबा बुंनाया नंगौआनो खोमादां आयै। माने? नै दासो बुंदोंमोन सानाबाया, बिफाखौ बुंदोंमोननो बे मायाखौ न'आव थिनहरनो खिन्थादोंमोननो। आयु, हाजोंनो एथ' थिनबाय बायदोंमोन, हामाथो हायाखैसै। बेनोथ' जाहैबाय आयै, आथो सोराङा जिबायदि अनखायो गावनि फिसालाखौ। हाबाब, आबौ सना बुंनायखौसो मानिबाय बिदिबा बिफाया। जागोनदां आयै, नङाबाथ' मायाखौ थिनहरनो नागिरा माथो बेलाय सोराङालाय। हाबाब, बे सुनिया मा दसेल' थांथारबाबो हामगौमोनहाय।
आबौ सनायाथ' फैबायमोन बिमायाबो फैफाबा जागौमोन लायो जुदि बिहामजोखौ नुयिया बेसेबा गोबाव जाबाय दिनै बेखौनोथ' आयै ना जोंनो थांनानै नायनोसै जुरिखौ लोगो हमहैनोसै नामा बेथ' माया थानायाव फैखानाय नङा मोनथिखायो जोङो हा नङा होनबा जाहोनाथ' बेनो आयै बे फैयिया दे आरो गाव फैथाराबालाय जोंनो खेबसे थांना लोगो हमहैनोसै हामाथो होनो गाव फैथाराबाबोथ' खेबसेसोथ' फैमोन आलासि जानाय नामैनो जेरै आबौ सनाया फैदों नङा होनबा आयै अख्राहाय बेबो जिबायदि अख्रा गोदोनिफ्रायनो हाहा फिसालायाबो दाय जाबायबा उफायथ' गैया थ' आबौ सनाया जोंनि सेराव दासो फैबाय नङा होनबा आयै आंनि फिसौलाय दासो अननो खाबु मोनदों आंहा माथो जालायखो जेबो नङाथ' माथो खालामनो बेसेबा गोबावनि उनाव नोंनि न'आव फैबायसो सोरां गोसोफोरखौनो एसे आलदा मोनदों आरो मा आंनि न'नि दरजायालाय जेब्लाबो नोंनि थाखाय खुलाखासैमोन ना नोंसो दा फैयामोन दा आरोथ' फैनोखौबो दरखार सानखायामोन आं सोरां नाथाय मा खालामनो फिसालानि थाखायनो फैनांगौ जाबाय आं दिनै नोंथ' सोरां लांफाखाबानो जायोमोन ना नोंजों अब्लानो आं फैनांलामोन आलासि जाथावथाव जायखियाथ' बेरायफैबायना जाय न'आवनो आं माब्लाबा फैला होननानै सानदोंमोन दिनै बेवहायनो आगान होफैफिननांबाय माथो आङो नाथाय मानोथो बांद्राय सानोना जुरि आंलाय बेवहाय फिसालाखौसो लांफैनो फैदों जेबो सोमोन्दोखौ लानानैथ' फैयाखैना आङो आंदि बे न'आवनो माब्लाबा सानसे बिहामजो जाना फैदोंमोन गोसोआव फैफिनबा बोरैबा सोमोनलायलाङो माथो बोरैथो ओमफ्रायलाय न'आवलाय रावबो गैया ना माथो जाखो दङथ' गासिबो दङ बाजिनो खिन्थाखादोंमोन आं खेबसेनो डाइरेक्ट बुंखानोसै सोरां आं आंनि फिसाखौ लागोन थांगोन जेबो सोमोन्दो लेनदेन लानो फैयाखै आं बेवहाय दा जेबो दावराव दावसि खालामनो फैदों आं बेवहाय नोंनि हिन्जावनोबो खिन्थाखाबा मोजां जागौमोन दे सिन्था खालामनाङा बेफोरखौ आरो नोंनि हिन्जावआ मायबाफोर उल्था सिदा बुङोबा आं हले सिरि थानायाव गैया जागोनलै दे जागोन दे थ'दो ओमफ्रायलाय माखौथो लाजिखो ना माखो लाजिबा खाजि गोमायो होननायखौ खोनायाखै नोङो दोरखार जाखायाखै लाजिनो जेबो आंहा मा गोरोन्थि खालामनायनि लाजिनोसै आंलाय हो आयौ मा नुखोसै आंलाय बेफोरखौलाय मा नुखो सोरां जोंनि न'आव आरो बे हिन्जावखौ मानो लाबोबावखो नोङो सोरां आयौ बिदिबाथ' आं न'आव थांजोबा नुनायानो नंलामोन मोनथिनायानो नंलामोन माथो मोजां जादों आं गाबोनसो थांनो नागिरदों बेखायनो आच्छा बिदिबा नों आंखौ बै खिजा थिनहरनानै नों बेखौ साइ लाबोदों सोरां ओइ हिन्जाव नोंजों नांलायनो होननानै फैयाखै बेवहाय फैग्रोमोना आंखौ जानला माला बखिनाङा दे बेवहाय होनब्लालाय माथो गोरला फैनायखौलाय नोंलाय ओइ नोंसोरजों खाथिर गैया आंहा जेबो आं आंनि फिसालाखौसो लांनो फैदों ओइ बुंखादोंमोन ना आङो जेबो आंखौ दावराव दावसि दा खालामथों होननानै बुजायना होआखै नोङो बाहाना फिसालाखौ लांफैनायनि फैनो लुबैखाथारदोंमोन मानसिया एकदम सिद्धाखा माया आरो आंखौ नुनानै जेबो गिनांगौनि खोथायानो गैया नोंहा दे दाथ' आरो गरम बोथोर ना बेखायनो नोंनो थान्दाखौनो साइ लाबोदों आं माया मिथिदो आरो खर'फोरा बांद्राय गरम दाजासै लोंनानै सिरि सिरि थान्दा थान्दा थादो नोंजोंथ' उनावसो नांगोन आं सोरां जाबाय दे सानैबो सिथादो नोंबोथ' माया सोंग्रोनो हाया नामाब्रा माथो दावराव दावसि डाइरेक्टनो नों सोरखौ लाबोदों थाल दंना गैया जाखो नोंलाय आरो बेवहाय बिदि दोनबावदों आंखौ थान्दा जानो थाथ' नोंस्रा आंहा आंनि फिसालाजों थांनि र' जुरिनि आगाना बे न'आवनो फैफिनमारबाय माथो होनबा हाबनोसैहाय सोरां बिदिबा नोंनि न'आव आङो दे आरो माखौथो नायबाय थानांगौ
फैलायबाय जुरिया बेवहाय दसे सम लाबो आरोना लागाव सोरांनि न'आव जुरिनि एन्ट्रि आंनि न'आव फैनो नों जुरि नोंजोंथ' सोरांखौ फारिलाय बिसिनानैसो गारहैसिगोन आं एबार अब्लासो नोंनि दादागिरिया जोबगोन माथो ओमफ्राय नोंलाय थांनो ओंखारबायमोनलाय मानसिया ओमफ्राय गाबोनसो थांनो सानदोंमोन आङो बेखायनो दसे थाथ'दोंमोन गोजोननाय थाबाय माया नोंदि आंनि खोथाखौ मानिदों ओमफ्राय दा जे खामानि मावबाय नोङो बिनिफ्रायथ' आं गोजोनासैना थांगोन ना थांला सन्देहसो जाबाय आङो थोद जाम्बिलाय गावनि फिसाखौसो लांफैदों दा नंगौना नङा दे बाथ्राफोरा नङा जायो नामा सोरबा दे सना नांगौबा गाबोन दोनलांगोन आङो नालागे सोरां इलिसा आइ नै मालायसो दादा साननि बिमायाबो फैसिगोननो नंगौना आयै औ नङाबालाय माथो मालाय दादिया लायनो थांबाय दा मादैया फैसिगोनानो दादिया नोंनो खिन्थादों औ ओमफ्रायथ' मादैखौ नायदो नोङो नायनो होनबाय थायोमोन न' आयो आंनि लोगो सना एसेबां गोबावनि उनाव नुमारसिगोन आरोना बिदिबा नोंखौ सोराङा लायनो थांबाय मोजाङानो जाबाय बिदिबा नङाबाथ' आइजों आंजोंसो थांनो नागिरदोंमोन माथो जुरियाबो फैखागोनदां फिसालाबो दंफैयो नालाय आदायाबो जि मोजांथार न' आयै औ ओमफ्रायथ' आदाखौ रागा जोंलाबायना दे आइ माबाफोर बिबाना हो मिन्थिबाय आङो ना होमबा आदाजों गेलेबाय थागोन आयै दे आरो गेलेबानो जाबाय सना नोंदाथ' दा दंखायोआनो आंनि नायगिरि सनामोन नोंसोरो आंखौ सोंहरदोंमोन न' मा जादों होननानै मा बुंबावनो लोगोफोर आं दासान्दि माने जोबोद दुखुआव दं आरोना दुखुनि जाहोनखौथ' मा बुंबावगोन आङो माने न'नि हालोदा दासान्दि बारा मोजां नङा आरोना जोंहा दा बिनि थाखायनो भिडिअ'बो माने गोसोआनो नाङाखै आरो आंनिया हे साला अब्लाबोथ' जुरिया जुरिखासै नङा होनबा दुखु होननानै दुखु थाबाय थाबोलालाय बोरै जानो नङा होनबा बेखायनो स्राय दुखुब्लाबो नोंथांमोनजों नुजाफैबाय दे आङो केरेक्टाराव हाबफिनोसै र' आङो नोंनि आफायाबो दाबो फैदिया दिनै बहा थांब्रबखोबा दसेनो इमि जुरि नै बावखोना माखो ओमफ्रायलाय आंखौलाय नोंलाय नायनाय सोर फैदों जुरि नों सफैबाय माथो नों ओमफ्राय नेगासिनो दंमोन ना माथो आंखौलाय आंथ' जुरि बेसेबांबा गोबावनिफ्राय नेना दंगासिनो आङो नोंसो दा फैदियाना ओमफ्राय बा जुरि बा ओमफ्रायो दिनैसो गोसोखांनो रोंदों नोङो दिनैसो गोसोखांनो रोंदोंना दे आरो आंनिनो गोरोन्थि जाबायबालाय आंथ' रायजाखासिगोन नङा होनबा ओं बिराद रायखागोन दे आं नोंखौ आयै आइसना आंसो बुंदोंमोन न' जोंहा मादै फैगोन सान्दादानि बिमा बेलायथो फैबायना अब्ला बे इमिनिसो फिसा इमिया बिदिब्ला फिसासो मोनबाय नायनाय जुरि नों फैनायाव बेसेबांबा गोबाव खालामखो आंहा आरो फिसाजोआनो देरगुलायबाय नोंखौथ' रागा जोंनानैबो दङ नोंजों गोबां रायलायनांगौबो दङ दिनै आंहाबोथ' ना इमि बास फैनायावल' बिराद गोबाव खालामबाय नों जुरि आम सरि नोंनि सरिया ओरैनोसो ओमफ्राय देना जिरायग्रोना उनाव रायलायबाय थागोन दे एसेबां गोबावनि उनाव फैनाय आंहासो बावलायलांबाय जिरायहोनोनो दे जेबो नङा आयौ बोसोर बारलांबाय नङा होमबा जों लोगो मोनैया गासिबो नोंनि थाखायनो जादों दा मिन्थिगौ आंनि थाखायनोथ' जादों दा दे ओमफ्राय एबार फैबाय नालाय हगार हरदों बोरै आं नोंखौ इस बाहायलगाबो
आं डाइलग होनो लाबाथाय ना मोनानानैनो सोरांफिनलाय लायगोनसो दा। नुदों दा आंनि फिसायनि नामखौ जोलालायबाय नोंबो। बेबोथ' नोंखौ गोसोखांबाय थायोमोन दा बेसेबांनो। बाथो बिनि खोथाखौ जोंहा सानैजों रायलायगोन ना जोंनि खोथाखौ आरो। बा फिसाजोआबो माथो। नै आयं सना दा रायलायबाय थानोसै नोंजों मिथिबाय। दे दा रायलायदो नोङो दसे जिरायना लाग्रो। आयै आंनि आबा सना दिनैसो आंनि आबाजों थानो मोनलायबाय आंहा न'। एबारनिफ्रायथ' आं नोंखौ आरो मालाबाबो बेबायदि हारसिं खालामला दे सना। जागोन दे आयै। ओं सना ओं दसे नोंनिफ्राय गोजान थाबानो बेसेबांबा खालि खालि मोनो दिनै आङो। ओमफ्रायथ' आंबो नोंखौ गोसोखांबाय थाखादों दा आयै बेखायनोथ' सोरांखौ नोंखौ लायनो खिन्थादों। थोरि आबा सना नोमफ्राय आंखौ लायबाबो लायाबाबो आंथ' नोंखौ लांफैखागौमोन ना सना। ओमफ्राय आबैमोनाबो आंखौ गोसोखांदों आयै मादैमोनाबो। बेसेबांबा बुरजा गोसोखांदों नोंखौनो। आरो नोमबैयाथ' आंखौ रायबायसो थाबावदों मानो सोरांजों थिनहरनाय होननानै। आबैया नोंखौ मानो रायनामोनथ'? माने नोंखौ गोजानाव थांजानो बायोना सना जोंफोरा आरो खालि मोनो नालाय नों दसे गैयाबानो। आरो देलाय बुंलाय नोंलाय बोरै मोनखो बेयाव फैनानै? मोजां मोनदों आयै नोंबोथ' फैबायना ओंखायनो बांसिन मोजां मोनबावबाय आङो। इस आबा सना दे उन्दुदो दे। ओमफ्राय सोरजों उन्दुआमोन नोङो? सोरांजों उन्दुदों आं। बेजोंसो उन्दुबावदों नोङो? आरो बे नोमादै गाज्रिया? आयै बेखौथ' आं दोनखायाखै दा। आयु बिदिब्ला नोंसोरजों थायाखै न'? आयै जोंलाय आफाजों आंजोंल'सो उन्दुदों। दे आरो होमबालाय जाबाय दे। उन्दुनोसै दे नोंबो उन्दुदो ना आयै। देनाय आबा नों उन्दुग्रोनाय। बा आबा सना बिमा फैनायखाय माथो आंजों उन्दुला नामा दिनै सना? नों बेयाव मानो फैबावखो नोंलाय बेयावलाय? नुखायाखै नोङो जों बेवहाय उन्दुनो नागिरबाय। आरो आं थानायाव मानो हाबफैलायखै नोंलाय हो? माखौथो रागा जोंलाबाय थायोब्ला नोंलाय? बाबा सना उन्दुनो ओंखारबाय नों? होमबा दिनै आइजों उन्दुसै नों? सोरां गथ'आ उन्दुथोंसै थांदो नोङो। आंबोथ' आरो आंनि गथ'जोंनो उन्दुगोन ना। मा होनखो नोङो? नों आरो नोंनि गथ'जों उन्दुनो? आबा सना आंबोथ' नोंजोंसो थागोन ना। आंहाथ' जेबो प्रब्लेम गैयामोन नाथाय नोंहासो आइजों दोनजागोन ना दोनजायाबा? नै सानाबा बेफोरबायदि बुंनो हामा। दे सिरि उन्दुदो नोङो। मालाय मानसिया सोरबा जोंजों थायो नामा हो? बेथ' मालाय नङाथ' आयै आफासो। गथ' दा मोनगोनसो नोङो सिरि उन्दुनानै था रावबो नङा बियो। नोंनि खोथाखौ लागोनखाय आङो। गोख्रै बेनिफ्राय जल्दि ओंखारलां नोङो। आरो नों मिन्थिखाया नामा नों फैबोला सासेया आरो दा खिथु फैलायगोन नोंनि लान्जाया। बा दे मोनथियां रावखौबो। नों मिन्थियाबोला सोरथो मिन्थिनो सोरां हो? सोरथो मिन्थिबावगोन? आंनि गथ'नि सिगाङाव बेवहाय दावराव दावसि खालामनो गोसो गैथारा आङो। नों थां बेनिफ्राय दा नङाबा सासेया जालायथारगोन आरो। जायखि ओरै जाया मानो आंथ' आंनि आबा सनाजोंनो उन्दुगोन। बदतमिज बेफोरबायदि जायो नामा? आं बेयाव थाखानायाव नोंहा बोरै बिदि थानो मोननांगौ? बा जुरि सनाबा जेन'बा मालाय मानसिया आरोना। आयै नोंबो उन्दुदो दे। नाङा दे आफा सना बेजों थाथारा जोङो मिन्थिबाय। नों होनबानो जायालै मोनथिबायना? बिनिफ्राय ओंखारलांदो जल्दि। थाङा नोंलाय आयै थाथोसै ना? एखेबारे नोंबो जादों ना गथ'। जानला मानला रायलायबाय थानाङा दे आंनि गथ'खौ। आंनि गोसो आंनि गथ' आं जेखि बुङा जेखि माबाया जायखि बुवानो आङो। नोंहा बुंनो मा दरखार? थै आबा सना मा बुंबाय थादों जोंहा सानैजों उन्दुगोन ना। आयु मा जाबावगोन बिदिजोंलाय? सोरां मावजि बुन्दा आंनो जायगाखौ गुवार नांगौ मिन्थिबायना? आं बेफोरबायदि मानसि थोन उन्दुनो हाया। मैदेर नामा नोंलाय एफा गुवार जायगा लानो? माथो जायगायानो दंखायो।
Disturb salah. Deh udah deh bawa sana. Ang doन्दुगोन नोंसो सिरि थादो होमबासो उन्दुनो ओंखारगोन Deh आंथ' सिरि थागोन ना नोंबासो पेकेट बुंबाय थायो नै सोरां बेफोरबायदि जाया ओंखारलांखादो जल्दिनो थांनायाव गैया दरखार गैया आयौ मा जाखो बेफोरलाय मा नुखो आङो हो सोरां मा बियो मोजां जाबाय माया नों फैबायानो दे लानानै थांदो नोंना हौवाया नों सोरखा हिनजाव माथो फैलायखोब्रा नोंहालाय आरो बिदिसो होनबावदों नों सोरां बिदिबा फैनो मोनामोन ना माथो आंलाय आच्छा दासो बुजिदों आं मोजांनो खोथाफोरखौ बेखायनोथ' आंखौ न'आव थांगौबा जि बुंसोबाय थादोंमोन न'आव थिनहरसोबाय थादोंमोन मोजां जादों आं दिनै थांनायानो नङाबाथ' नोंथ' सोरां नोंनि आखुखौथ' मिन्थिनाय नङामोन आङो नै नोंसोरो हौवा हिनजाव मा नांलायो ना मा थायो मा खालामो नोंसिनि रुमाव थांना नांलायो थां आथ' माया खोनासं आं नोंजों बेवहाय जेबो गन्डगल जेबो दावराव दावसि जेबो नांलायनो फैयाखै आं आंनि फिसाखौसो लांनो फैदो आरो बेहाय जेबो गन्डगल दा खालामसै थांदो थां नै नोंनि खोथा जुरि लाजाया मिन्थिबायना मा मटर लानानै नों बेयाव फैफिनदो मोनथिखाजोबो आं गासैबो बुंनांलाया जाहा थाहा बुंबाय थाना बेयाव आंनि गथ' गोनाङाव मिन्थिबायना ओंखारलां सानैबो ओंखारलां नोंसोर सानैया मा जालायबाय था मोनसांजोबो ना नोंनि खोथाखौ लागोन आं नुदो मा बुंदों नोंना हौवाया दे माबे लानानै थां नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो सिरि रावनिबो थाखाय जायाखैलै आंसो फैदों मिथिबायना नोंथ' नोंखासै मैथा खावला नोंखासै बेखायनोथ' आंखौ बे फैनायखाय हारसिं गारबोदों नङा होमबा नोङो आरो बेवहाय बिजि फिसाजो साइ उन्दुफैदो नोङो दाना मोजां जाबाय आं बुंखादोंमोन नङाना नोंना लान्जायाबो फैखागोन होननानै उन्दुनोबो सान्थि होला आरोना नोंसोर सानैया बांद्राय बुंबाय थानांला जेरावबो थाङा आङो नै सोरां जोंहा फिसालाल'मोन दा जेबो नङामोन दे आरो दाथ' बिमायाबो दंफैयो अब्लालाय नोंहालाय मानोथो बाव फैदों गोसो आंनि बेफोरो जेरावखि थाया आङो जाया बिदिजों जाया मिन्थिबायना नोंखौ बेजों हारसिं दोनथारा आङो हाबाब माथो जाखांबाय थादोंमोन बेलाय बोरो नै हिनजाव सिरि लांनो हायोबा लांदो आरो आंथ' बिनिफ्राय थांनायाव गैखाया आंबो सोरांखौ मोनाबा बिनिफ्राय थांनायाव गैया नोंसो हारसिं गालांनो आङो नों फैनानै बेफोरबायदि जालायबाय दावराव दावसिया मिन्थिबायना नै नुदोंना नाम्बारखौ साफायना होजोबगोन आङो दायो जाबायलै सानैबो सिरि थादो फाग्लि गोनांफोर नोंनो सिरि था गासैबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो मा जाबावगोन दे आफा दानाबा बेनोथ' आरोलै सिरि थानायानो मोजां जासिगोन खोमा ना बाबा आं हले जेबो मिन्थियालै दे बाबा सना उन्दुदो जों सानैजों उन्दुसै मोनजां रावखौबो दे होमबालाय सोरां आंबो बिनिफ्राय थांनायाव गैया जायो नामा बेफोरबायदि आंबो थांनायाव गैयालाय हलेबा आंथ' थांखाथारालै एसे बुरजा मानसि जायगा जानाय नङा खोमाथ' मोनसालाय आं बाबा सना हरोलाय जुरि जोंहा आंनि आबा सनानिफ्राय गोजानाव थाङा माथो आं नोंबो थांथाराना सोरां आंबो नोंखौ थाङाबा आंबो थांनायाव गैया मानो फैनांगौब्रा नोंलाय दै र'खरा आंनि जायगाखौ सेजोबदोंना नोंसोरो नै सानैबो गेट आउट हिनजाव हौवा सानैबो सोरां थाङागौ मानि थांनायाव गैया आङो जेरै मिन्थिबायना थारमाने नोंसिनि प्लेनिंआ आंनि फिसाखौ गेलेहोजोबनो सानदों आयौ मा जाबावनांगौ होनबा बेफोरबायदिसो मा जाबावगोन सोरां मा जाबावगोन